खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव फिन आरोबाव प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव खामानि गोलाव बोसोर थामहिनबा बिपिएफनि आमोलनिफ्राय साख्रि मावबोनाय केजुएलाव साख्रि मावबोनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो बिटिआर हाग्रा बिफानाव केजुएलाव खामानि मावबोनाय बिथांमोनखौ दिनै बिटिआर सरकारनिफ्राय अरायथा थामहिनबा रेगुलार खालामनायनि थाखाय एबा रेगुलार खालामना होनाय जाबाय। गासै 612 फरेस्ट गार्डआव केजुएलाव साख्रि मावबाय थानाय बिथांमोनखौ दिनै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय एबा नाजानायाव दिनै 612 केजुएलाव फरेस्ट गार्डआव खामानि मावबाय थानाय सोद्रोमाफोरखौ दिनै रेगुलार खालामनानै होनाय जाबाय। थामहिनबा दिनै बिटिआर सरकारनिफ्राय साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ रानना होनाय जाबाय आरो बे हाबाफारिखौ क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचार कमप्लेक्सआव बे हाबाफारिखौ लाफुंनाय जादों एबा मावफुंनाय जादों। बे समाव नोंथांमोना रोखा ग्राफिकनि गेजेरजों नुना मोन्दों दि बिथांमोनानो साफा बिटिआर हाग्रा बिफाननि केजुएलाव खामानि मावबाय थानाय सोद्रोमामोन आरो बिथांमोनखौ दिनैनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा रेगुलार खालामना होबाय। थामहिनबा अरायथा बिटिआर हाग्रा बिफाननि साख्रि मावनायनि अरायथा थिसनथाइ बिलाइखौ बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननायाव दिनै 612 केजुएलाव बिटिआर हाग्रा बिफानाव खामानि मावबाय थानाय बिथांमोनखौ बिटिआर सरकारा रेगुलार खालामना होनाय जाबाय। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो थामहिनबा क'क्राझार सोहोराव थानाय एबा साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रानना होनाय हाबाफारियावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायबावोदि आरोबाव 220 बिटिआर हाग्रा बिफानाव केजुएलाव खामानि मावबाय थानाय एबा साख्रि मावबाय थानाय बिथांमोनखौ थाबैनो रेगुलार खालामना होनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो बे खामानिखौ थाबैनो मावफुंगोन होननानै बे समाव फोरमायो। दानिया फैदो 612 केजुएलाव खामानि मावबाय थानाय एबा साख्रि मावबाय थानाय बिटिआर हाग्रा बिफानाव केजुएलाव खामानि मावबाय थानाय रेगुलार खालामना होनायखौ लानानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों जों आबुङै मिथिना लानि। मानगोदेर प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारा 612 केजुएल मावनाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्ट गार्डफोरनि रेगुलाइजेसन खालामना होनो हाबाय। खोब गोजोननाय मोन्दों। जोंहा जा गोदान मोनसे मिजिं दङमोन जे बावैसोनो जोङो मोनसे नेसनेल पार्क आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेंसुरि डिक्लेरेसन खालामनो थांगासिनो दङ। बे खामानिखौ मावफुंनायाव बिथांमोना जोंखौ सहाय होगोन आरो जोङो अरायनि थाखाय संरैखा खालामनो हागोन। आद्रा दंबावो 220 बेयो मोनसे टेकनिकेल प्रब्लेम जाना दङ। माने जों माखासे बे प्रब्लेमनि थाखाय बिथांमोननि रेगुलाइजेसनखौ खालामनो हायाखै। जोङो जों स्क्रुटिनि खालामगासिनो दं। जायफोरा दिनै एपइन्टमेन्ट नालाय बिथांमोनखौ हाग्रा संरैखाथिनि बिथिङाव मा खावलायदों? अलरेडि आं बिथांमोनखौ खावलायखाबाय। बिथांमोननि हाग्रा संरैखा खालामनायानो जोंनि दायित्व आरो जोंनि बे जोंनि जिउ। गतिके जों बेवहायनो साख्रि मावनानै जोंनि न'खरखौ दानो नागिरबायबा बड'फा इउएन ब्रह्मनि जा गेरेमसा हारि दानायनि मिजिं, बे मिजिंखौबो जोङो हाग्रा बिफानखौ संरैखा खालामनायनि गेजेरजों लांनांगोन। मानोना गासैखौबो दाजाबनानैसो मोनसे समाज जानो हायो, गासैखौबो दाजाबनानैसो मोनसे हादोर जानो हायो। नंखायनो जायहा जि दायित्व दङ बे दायित्वखौ मावफुंगोन बेखौ जोंनि सरकारा फोथायो।